मानगोनां आगुनि गिबि बर'नि बिथोराव बिशप जानाय आरो लोगोसे मडारेटर जानाय जोंनि NELC नि मुरब्बी राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारी सार आरो बिथांनि आंगो बिहि जोंनि बर' बाइबेल स्कुलनि आगुनि प्रिन्सिपाल बिथांखौबो लोगो मोननानै जों जोबोद गोजोनबाय आरो दिनै जों माखासे बाथ्रा सारमोननिफ्राय बायद'निफ्राय जों मिथिनो हास्थायदों गिबियावनो सारमोननि नखर जीवन माबोरै बबेयाव जागायजेननाय जों मिथिनो हास्थायदों। इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायदों। दिनै जोंनि फुरा बङाइगाव डायसिसनि गेजेराव उदालगुरि सार्केलनि इउथ कमिटिया जे बिसयखौ सिन्था खालामनानै जोबोद नांथाबदों आरो बेखौ मोनसे मोगथाङाव महर होनो थाखाय जे हाबाफारिखौ थांखि लानानै फैदों जोङो सानैबो जोबोद रंजानाय मोन्दों, गोजोननाय मोन्दों आरो जोंनि हामबाय होनाय अननायखौ जोङो जासिदों। गासैखौबो बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौल' मेइन माबा हिसाबै आं दोननो हास्थायदों। आंनि जिबनाव जेसेबां जाबोदों जाथायफोर जौगानायानो जाथों माबायानो गासैबो only by the grace of God। इसोरनि दयाजों नङाब्ला आंनि मावबोनाय मोनसेबो खामानिफोर जायामोन। बेनिखायनो आं इसोरखौ हामबाय होनदोङो आरो नोंसोर जोंनि बिसाफोर जानानै इउथ विं जानानै उदालगुरि सार्केलनिफ्राय जे एसेबां रेसपन्सिबल मोनसे एक्सनखौ खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लाबाय जोंहा बेनि थाखाय होफिननो हानाय जेबो गैया, मात्र जोंनि बिखा इसिंनिफ्राय गोजोननाय रंजानाय हामबाय होननायखौ जासिनाय। आंनि जोनोमा बङाइगाव एरियायाव बिजनी डिस्ट्रिक्टआवहाय लादांगुरि होननाय मोनसे गामियाव 1949 31 अक्ट'बरनि फुंबिलि 4 बाजि समबार दिनाव जादोंमोन। बेखौ रेकर्ड खालामनानै गालांदों बाबाया, बेनि थाखाय आं फुरा गोसोआव दं। फुंनि 4 बाजि समबार दिनाव आंनि जोनोमा जादों लादांगुरि होननाय गामियाव। दासिमबो दङ बे गामिया आरो बेनि उननिफ्राय बोसोरबासोखौ लादांगुरियावनो थादों। बेनिफ्राय जोंहा न'खराव मोनसे जाथाय जादों, बे जाहैबाय बिदा फंबाय साबा, बिनानाव सासेमोन जोंनि आफामोना। बिदा फंबायानो साबाखा, ओमफ्राय आनै सासे दङमोन दिना बरग'यारी होननाय, बेबो गौरां LP स्कुलनि फोरोंगिरिमोन आरो बेनो आंनि मेन्टर ओमफ्राय आंखौ फोरोंनायाव मदद खालामनाय दिना बरग'यारी। ओमफ्राय जोङो गोबां माबाफोर दङ, बयनिख्रुइ देरसिना जाहैदों सफि बरग'यारी हिन्जावसा। बेनि उनाव हौवासा सासे फैबाय माइकेल बरग'यारी जोंनि माइकेलनि नाम। सफि बरग'यारी, माइकेल बरग'यारी, बेनिफ्राय सुभाष चन्द्र बरग'यारी। सुभाष चन्द्र बेबो गैला, साथामबो गैला सिगाङाव। सुभाष चन्द्रआबो थांबाय। बेनिफ्राय सुभाष चन्द्रनि उनाव आं फैबाय नित्यानन्द बरग'यारी। आंनि उनावहाय आरोबाव सासे हिन्जावसा बिनानाव दङमोन, बिनि नामा मीरा बरग'यारी। नाथाय बेबो उन्दैयावनो थैलांदों, गोबाव बोसोर थायाखै। बेनि उनाव आरो सासे बिनानाव दंबावोमोन, बिनि नामा प्रमिला बरग'यारी। बेबो न'खर जानानै बावैसोनि सिगां बेबो थैलांबाय, रुंसारि जालांबाय, इसोरनियाव थांग्रोबाय। ओमफ्राय बेनि उनाव दङ जायखौ मानसिफ्रा जिसु सावगारि दिन्थिग्रा होननानै बुङो उदालगुरियावबो पार्कियावबो, बे जाहैदों केम्पास क्रुसेड अफ क्राइस्ट मिनिस्ट्रियाव मावनाय प्रेमानन्द बरग'यारी। बियो बे इन्डिया केम्पास क्रुसेड अफ क्राइस्टआव बियो मावदोंमोन। दा बे प्रेमानन्दआ दाबो गोथाङै दं।
बिनि उनाव जर्डानपुराव थानाय उमाचरण बरग'यारी बेनि उनाव उमानि उनाव साउल बरग'यारी बे दा बल्दिगावनाव दं साउल बरग'यारी साउलनि उनाव सासे बिनानाव जोनोम जादोंमोन माबाया जोंनि आइया थैलांबायमोन साउलखौ जोनोम होनायनि उनाव गिलबार्टखौ जोनोम होनायनि उनावसो दा बेवहाय सासे माबा जोनोम जाग्रोदों हिन्जावसा बिनानाव केर'लिन बरग'यारी नाथाय बियो एसे माबामोन मा होनो थाबायनो रोङा बेबायदि केर'लिन बियो थाबायनो रोङामोन मानबायसो थादों ओमफ्राय बे केर'लिननि उनावनो गिलबार्ट बरग'यारी एन्ड हि इज दा लास्ट बेनि उनाव आफाया हाबा खालामफिनदों हाबा खालामफिननानै गथ' सानै मोनदोंमोन सानैया थैग्रोबाय थैनानै दा बेनि उनाव सानै दङ सासेया जाहैदों सेलिना बरग'यारी सबायझाराव बङाइगाव सार्केलनि आन्दाराव दं आरो बिनि उनाव लास्टआ जाहैबाय हौवासा गथ' आमब्रुस बरग'यारी बेबायदि हिसाबै गासै 13 जनसोआनो जायो बिदा फंबाय आङो सिगां माबायाव लादांगुरियावनो दंमोन लादांगुरियाव जेब्ला 5 बोसोरसो बैसो जायो लादांगुरिनिफ्राय ओरै गसाइगावथिङै गलादाङि गामियाव खारलाङो जोंनि न'खराव एसे उसुबिदा जानायखाय बिदा फंबायफोरनि गेजेराव बिसोरो बयबो गावबा गाव जायगा नागिरनानै बिसोरो खारनो गोनां जादों गावबा गाव जायगा लानो गोनां जादों ओमफ्राय आफायाबो बे गलादाङिथिङै जायगा लाहैनायखाय जोंबो बेयाव थांबाय आरो फार्स्ट स्कुलिंआ आंना लादांगुरियाव जायाखै मानोना बे समाव 6 बोसोरनिफ्रायसो स्कुल हाबखायो दा बेनिखायनो गलादाङियासो प्रथम आंनि स्कुल ओमफ्राय आंनि मास्टारफ्रा मार्कुस मुसाहारिमोन सासे ओमफ्राय सासेया खगेन होननाय जायनि नामखौ गोबां मानसिफ्रा मिथिखागौ खगेन ओरैनो एसिस्टेन्ट हिसाबै बियो मावफायोमोन आरो खिन्थु एपइन्टेड मास्टारा गमि मार्कुस जायखिजाया मानो बिसोरो आंनो फार्स्ट एजुकेसनखौ होग्रोदों ओमफ्राय मास्टारफ्रा जोबोद अनोमोन गमि मार्कुसाबो जोबोद अनोमोन जोथोन लायोमोन बेनिफ्राय आरोबाव जोंनि फादारखौ आफाखौ गथायबारि मण्डलिया फालक सायख'बाय फसंबाय फालक फसंनायाव न'खरानो गथायबारि गेजेराव थाफैनांबाय गेजायावनो हा दं नालाय गथायबारि गेजेराव जों थाफैबाय बेनिफ्राय बे गथायबारि गेजेराव थाफैनायावनो आइयाबो थैलांबाय जोंनि आइ हाखरा दङ बेखौ जों माबायो आइनि नामा फुनस्रि बरग'यारी फुनस्रि आफानि नामा रामेन्द्र बरग'यारी बेबो उनावसो रेभारेन्ड जाबाय सिगां फालक जाग्रोदों खोथा बायग्रा बेनिफ्राय इभान्जेलिस्ट जादों बेनिफ्राय पास्टर रेभारेन्ड जाबाय बेनिफ्राय आयं देरसिना जाहैदों ईशान बरग'यारी इफेननि बिबौ बै इफेन थैनाया बेनि बिबौ ईशान बरग'यारी बेनिफ्राय बेनि उनावना आयंआ माबा नाममोनथाय बेसरगावनि बेनि उनाव सासे ओमफ्राय बेनि उनावनो जाहैदों आफानि उनाव बिनानाव सासे दिना बरग'यारिनि उनाव आरो फंबाय सासे बुधबार बरग'यारिनि उनाव सतीश बरग'यारिया नोंसिनि उदालगुरियाव थांनानै थैहैदों बै जे माबा सानै दंना दाबो माबामोना थेजुलामोननि न'खरा थेजुलामोन बिसोरो बेखौ सतीश होननानै बुङो सतीश ओरैनो न'खराव नाम दोननाया हारसा ओमफ्राय दंफांनि मिस्ट्रि मावनानै थैदों दा बेबायदि न'खरनि हिसाबा बेनिफ्राय गलादाङिनिफ्राय गथायबारियाव फैनांबाय गथायबारियाव फैयोब्ला गथायबारियावथ' स्कुल गैथ'वा बे समाव मागथाइगाव होननायाव दंमोन मागथाइगावआव सानै मास्टार सासेया निताय बर्मन ना राय निताय राय ओमफ्राय सासेया प्रबल
बे सानैयानो मास्टारमोन ओमफ्राय बेयाव थानानैहाय उनावहाय जोंहाथ' फरायनो थाखाय जोबोद उसुबिदा जाबाय आइया खामायामोन खिन्थु आइनि उपस्थितिया गोबां न'खरखौ हेफाजाब होयोमोन खिन्थु आइ थैनायनि उनाव दुखुनि बाथ्रा रेकर्डआवबो दोननाय बायदि जाबाय आफाया माने निसहाय मोननानै गासैबो फिसाफोरखौ स्कुलाव थिनहरनायखौ बन्द' खालामजोबदों स्कुलाव हगारनायखौनो बन्द' खालामजोबदों आफाया निसहाय जानानै बेनिफ्राय उनाव जों सानैया मानियाखिसै आंनि बिदा गिदिर सुभाष बेनिफ्राय आं जों सानैबो गौराङाव 1960 फैबाय 1960 औ आं गौराङाव सफैबाय दा गौराङाव फैनानै एलपि पास जाबाय एमइ पास जाबाय हाइ स्कुल पास जाबाय मेट्रिकखौ 1969 मेट्रिक परिखा होबाय औ गौराङाव सिगांथ' गलादाङि जाहैबाय गोबां साहिब लोगो मोनदों सिगां गलादाङियाव जाबाय फरायनाया गलादाङिनिफ्राय मागथाइगाव जाबाय मागथाइगावनिफ्राय गौराङाव क्लास 4निफ्राय गौराङाव फैबाय आप टु 10 ओमफ्राय 69आव HSLC एग्जाम होबाय 69नि माबा मार्च मासाव जाना परिखा होबाय आरो परिखायाव पास जाबाय दाना कलेजाव थांनांगौ दा कलेजाव थांनो उफाय गैला दहायनो आं खोन्थाखाबाय आफाया सारेन्डार जाबाय सारेन्डार जानायाव आं आनैजों फैफाबाय आनै दिना बरग'यारिया बे दिना बरग'यारिया आंखौ फोरोंनानै जेब्ला मेट्रिक पास जायो दाना मा खालामबावगोन बे समावहाय आङो सेंग्राब्लाबो माने दरखास्त' लिरबायग्रामोन आं मानसिफ्रा जेन' स्टाइपेन्ड मोनो स्कलारशिप मोनो बिनि थाखाय लिरबायग्रामोन खिन्थु आंनि समाव जाहैबाय लन एन्ड लनाबो रिफान्डेबल दा आं लन लानांगौ आरो बेखौ रिफान्ड खालामनांगौ बेखौ सोर मदद खालामगोन गोब्राब जागोन होननानै दा आं मा खालामगोन बेबायदि सिन्थायाव थानाय समाव गोसोखांगोन नोंसोरो गौरां बर' बाइबेल स्कुलनि सिगांनि प्रिन्सिपाल बिरेन्द्रनाथ बसुमतारी बेखौ माने रान्चियावहाय थिय'लजिकेल ट्रेनिंनि थाखाय थिनहरदोंमोन दा बियो रान्चिखौ मिथिगौ बेनिखायनो बुंबाय मानो सिन्था खालामदों नोंसोरलाय आं लांगोन होननानै आंखौ बे माबायानो सारा रान्चियाव लानानै थांबाय ओमफ्राय आंखौ एडमिसन होबाय 1969नि बेसेबा मासाव कलेजनि थाखाय गसनार थिय'लजिकेल कलेज गसनार थिय'लजिकेल कलेज बेयाव लांबाय आरो लांनानै 4 बोसोर BTS आं बेवहाय फोजोबबाय 4 बोसोर BTS फोजोबनायनि उनाव जोंनाव आपग्रेड होदों माने BTSखौ आपग्रेड खालामनानै BD लानांगौ फुल कर्सब्ला 3 बोसोर ओमफ्राय जोंना आपग्रेड जानायखाय अनलि 2 years दा आङो माबानानै 70निफ्राय 75सिम औ सिगांथ' बै माबा 4 बोसोर थांखाबाय रान्चिनिफ्राय दानिया माबा BDआव श्रीरामपुराव 70निफ्राय 73सिम आं श्रीरामपुराव BD माबा हैबाय दा BDखौबो पास खालामबाय श्रीरामपुर कलेज बे समाव जोबोद जोंनि स्टाफफ्रा बिराद मोजांमोन आमेरिकानि आरो गुबुन गुबुन हादरनिफोर दंमोन फेकाल्टिसफ्रा जोबोद स्ट्रं ओमफ्राय साउथ इण्डियानिफ्राय जोंना के देबसाहाम होननाय दंमोन बिथाङा जोबोद अनोमोन गावखौनो बिना आं लुथार देबसाहामसो होननानै बुङो खिन्थु नामा के देबसाहाम आरो पाक्का लुथेरान आरो दा बेनिखायनो बिनि लुथेराननि बिदैखौ जों मोनबोदों आरो लुथेराननि बिदैखौ बे प्रफेसारफोरनिफ्रायबो जों मोनबोदों खिन्थु आंहा मोनसे बे समाव निदान जादों निदाना जाहैदों मास्टारफ्रा आंखौ लिंहरबाय ओइ उमुक नोंहा मा जादों माने सार आइ डन्ट नो आइ गेट सुइच अफ मेन्टेलिटि थारमाने मेलेमा हठात अफ जानानै होयो
क्लासावबो टिचारफ्रा बुजायबाय थाथों बे बुजायबाय थानायावनो माइन्डआ अफ जानानै होयो रिसिभ खालामनो हाया दा सुइच अफ मेन्टेलिटि होननानै बुंबाय आं दा बेबायदि सुइच अफ मेन्टेलिटियाव आं साफार खालामनानै दं होननानै दा जिखुनु प्रकारेब्लाबो बिडिखौ पास खालामबाय बिडि पास खालामनानै दानिया आङो फैबाय न'आवहाय 1975 1975 to 80 आं जेबो डायसिसनिफ्राय सार्केलनिफ्राय जेबो माबा मोनाखिसै औ गैया जेबो गैया आरो बे बोसोरखौ गौरां मिसनावनो आं थाबाय थानानै बे समावहाय जोंनो प्राइभेट स्कुल बे गौरां एलपि स्कुला प्राइभेटमोन दा प्राइभेट हिसाबै आंखौ 80 थाखानि टिचार एपइन्टमेन्ट होबाय 80 रुपिसनि 80 रुपिसनि जेब्ला आंखौ एपइन्टमेन्ट होयो आंनो फंबाय गिलबार्टआ मास्टारा खोन्थाबाय मास्टाराबो जोंनि आब'नि फिसायानो गुमै लुकास बुंबाय ओइ उमुक बे उमुकखौ मोजाङै जोथोन लादो गिलबार्टखौ फरायनायाव मेलेम दं बियो मोजां फरायनो हागोन खिन्थु दा न'खरनि अबस्था मोजां नंला फेन गिजि गाननानै स्कुलाव थाङो दा बेहा बिगुमै हिसाबै गोसोआव नांबाय लाजिबाय गावनो सम सम फेन बायनानै हरो दा बेबायदि खालामना हेफाजाब होबाय ओमफ्राय बुंबाय नों लांदो दा आंना 80 थाखा ओमफ्राय न' भारायानो 40 थाखा 40 थाखानि आं न' भारा थागोन बाखि थायो 40 बे 40 थाखाजोंनो साहस खालामनानै फंबायखौ लाबोबाय आं एलपि स्कुलाव एडमिसन होबाय गौराङाव लाबोनानै दिनै बेबो बेबायदि जाबाय गिलबार्टआ दा बेबायदि हिसाबै न'खरनि माबाखौहाय बारग'नो गोनां जाबोबाय बेनिफ्राय 5 बोसोराव बेनोसै बे प्राइभेट स्कुल हिसाबै आंनो सिगां 80 थाखानि एपइन्टमेन्ट होबाय 80 थाखानि कয়েক बोसोर मावनानै दानिया 250 होबाय 250 मावनायानो लास्ट आरो थाखायानो 5 बोसोर गौरां एलपि स्कुलाव टिचार मावदों प्राइभेट टिचार गौरां एलपि स्कुलाव बेनिखायनो गोबां मानसिफ्रा आंखौ मास्टार हिसाबै मिथियो मास्टारबाबो सोंखायो दाबो होनो सार बेखिनियानो सोंनो गोसो जाबाय सारनि पेरेन्टेल माबाखौ जों मिथिबाय ओमफ्राय सारनि गोदानहै नैबे बायद'खौ माब्ला हाबा खालामनाय आरो बायद'नि गेजेरजों इसोरनि बोर महरै सोर गथ'फोर मोनखो बेखौ जुदि बयनिबो थाखाय मिथिनायनि थाखाय सारा जुदि प्रेजेन्ट खालामोब्ला औ आं फैखागौमोन हामबायसै सोंनायनि थाखाय दा बेनि गेजेरावनो गौराङाव बेयो बाइबेल स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै आंनि मिसेस बे समावथ' हाबा जायाखै बेखौ बाइबेल स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै 1976 फेब्रुवारियाव लाबोदों एपइन्टमेन्ट होनानै गाव दरखास्त' होआखै काउन्सिलनि मानसिफ्रानो बेखौहाय सायख'नानै गावनो थिखांनानै लाबोदों बेनिफ्राय बे थाफैबाय आंबोथ' गौराङावनो सोरबा माबा सेमलमोननि न'आवबो थादों आं बहाबा थादों मालाबा हस्टेलाव थादों बेबायदि खालामनानै आं जिउ खांगासिनो दं दा थिग बे समाव बियो फैबाय ओमफ्राय फैनानै उनावथ' जों लोगो मोनलायबाय बै सानडे स्कुल लेसनखौ सानैजों मावदों जों हाबानि सिगांनो सानडे स्कुल लेसनखौ सानैजों मावदों बेनिफ्राय हाबाया 1977 30th सेप्टेम्बर 3 सेप्टेम्बराव जाबाय हाबाया बेबो रायजोआनो थिग खालामबाय सार्केल डायसिसानो थिग खालामबाय हाबा खालामनांगौ होननानै जेखियानो जाया मानो ओइ जनाथन नार्जारिखौसो दं दा बङाइगाव सार्केलनि जनाथन नार्जारि बियो आंनि स्टेन्ड बाय आरो बे हाबानि समाव बे आयनाखौ होदों दा बेबायदि हिसाबै हाबाया जानानै थांबाय हाबानि उनाव जोङो इसोरनि अननायजों सानै गथ'फोर मोनबाय 1978 15 जुलाइआव रन्जिता बरग'यारि बियो दा चेन्नाइआव जोंनि UELCI-नि प्रग्राम जेनाखि UELCI United Evangelical Lutheran Churches in India बेवहाय Women in Church and Society डिपार्टमेन्टआव सेक्रेटारि मेइन खामानिया बेनो Women in Church and Society विकास होननानै बुङो
बे विकासनि बे सेक्रेटारि आरो बेनिफ्राय बिनि सायाव गोबां खामानि जाबसिननानै होबाय उनाव लुथेरान वर्ल्ड फेडारेशनसिम लांबाय लुथेरान वर्ल्ड फेडारेशन लांबाय आरो बेखौनो प्रेसिडेन्टना माबा बानायबावनोमोन खिन्थु बेथ' आंथ' दा बेखौ सेक्रेटारिखौ आं लानो हाया एफा गिदिर आंनि थाखाय आं बेखौ हाया माने मानसिफोरनि मोजां मोननायानो फानसे बारा बेनि पजिशनखौनो नाया ओमफ्राय होमबाबो काउन्सिल मेम्बार होबाय आरो बेनिफ्राय मोनसे प्रजेक्टनि थाखाय अल इन्डियानिफ्राय बे फिसाजोखौनो जेनेभायाव सायख'बावबाय माबानि पलिटिकेल माबायाव UNO औ UNOआव बेखौ सायख'बाय लुथेरान गिर्जानिफ्राय ओमफ्राय बियो थांनानै प्रेजेन्ट खालामहैबाय दा UNOआबो बेखौ नटिस खालामबावबाय UNOआबो बेयावबो बिहा इम्पेक्ट गोग्लैहैबाय आरो दा बेनिखायनो गोजौआव बोखोगासिनो दं बेखौ दा बे एकमात्र आं दहायनो बुंखाबाय बाय द ग्रेस अफ गड इसोरनि मावनाय सोमोनांथाव मावनाय बे बाबानि रसमानानो मिथिगौ माबायदि देरबोदों अब्लाबो इसोरा दिनै बेबायदि नायबाय बेनि उनाव 1980नि 27 नभेम्बरावहाय सेकेन्ड गथ' मोनबाय जेसिका बरग'यारि बियो दा SCMI मिथिगौ दा SCMI स्टुडेन्ट ख्रिस्टियान मुभमेन्ट अफ इन्डिया SCMI स्टुडेन्ट ख्रिस्टियान मुभमेन्ट अफ इन्डिया बेवहाय बियो दा खामानि मावो ओमफ्राय दा बियो केलकाता रिजनखौ मोनदों दा बेखौ ओरैनो आर्बान मिनिस्ट्रि होननानै बुङो आर्बानावहाय सेक्सनाव बे खामानि मावनो मोनदों दा बियो कलेजनि स्टुडेन्टफोरनि गेजेराव खामानि मावनांगौ मालाबा बोजों मेघालयनो बोजों माबानो लांनांगौ लांनानै प्रग्राम खालामहैनांगौ जेसिकायाबो बेबायदि हिसाबै आरो बिनिफ्राय इसोरनि गेदेर दया जोंनाथ' बे हिन्जावसा सानै उनाव आरो इसोरा गेदेर अननानै 1993आव 1 फेब्रुवारियावनो सासे हौवासा गथ'खौ लाबोनानै होफैबाय दाथ' M.Com फोजोब्बाय बेबो ओमफ्राय M.Com फोजोब्बाय संग्राम रन्जिता बिसोरनो फोरोंबाय जोङो माबा रन्जिता मोनाबो बेबायदिनो आं जेब्ला गिदिर मोनसे एक्सिडेन्ट जायो मिथिखागौ नोंसोरो 2002आव जानाय 2000 गिदिर एक्सिडेन्ट फाटाल एक्सिडेन्ट थैखानांगौ खुनु उपाय गैया I must die but God didn't allow me to die ओरैबायदि बासायबाय इसोर आंखौ गारिया गाव हारसिंनो हाखर बे हाखर थांलाबायजोब्बाय गोदाव सोराव आथिङा एक्सिलेटराव दं आखाइया हेन्देलनिफ्राय गोग्लैबाय मेगना मुसेबबाय बै जे सुइच अफ मेन्टेलिटि आं बुंदों बे ब्लेकआउट खालामबाय आंखौ ब्लेकआउट खालामनायाव बिदि जाबाय मानसिफोर खिन्थु इसोरा बेयाव आंखौ ओरैबायदि अनबाय आंनाथ' जोबखाबायमोन लाइफआनो सेस I thought my life was finished जेबो उपाय गैया खिन्थु ओरैबायदि खालामबाय इसोरा जे भिक्टिम्सफोर बिसोर बुंबाय सर आपनी करा नहीं तो आपनी करा नहीं दा बुंबाय केनेके करा नहीं মই নিজে আছো গাড়ী মই কৰিছোঁ নহয় স্যাৰ এক্সিডেণ্ট ইজ এক্সিডেণ্টটো যিকোনো হ'ব পাৰে স্যাৰ আপুনি আমাৰ ঈশ্বৰ ইউ आर आवर गड बै जे कनफ्लिक्टनि समाव जों खामानि मावनाय बे समाव जों मेनेज खालामदों बिसोरखौ जोथोन लादों माने जोंखौनो इसोर सानखायो बिसोरो दे आर आवर गड दा আপনি আমার ঈশ্বর আপনি এই কথাটুকু বনালেন होमब्लाबो आंनि बिसिगिफ्रा माखासे सापर्ट हरबाय बिसोरनो माबा एनजिअफोरनो 6000 करि एसे रेमुनारेसन एसे होबाय ओमफ्राय जायफ्रा माबा जादों 22000 करि बा 25000 करि बिसोरनो होबाय आरो बेनिफ्राय आं कनफेस खालामबाय हजोंनो बिदि जाबाय घटनाया बिसोरफ्राबो बुंबाय बेखौ नों जेबो साननो नाङा नोंखौ फरगिभ खालामखाबाय इसोरा
नागारबाय आरो भिक्टिम्सफ्राबो बुंबाय बेयाव सारनि जेबो दाय गैया कर्टआव लांबाय कर्टआव माने पुलिसा बै मा होनो असियाथ' रिपर्ट होनांगौ नालाय गाहा सान्थालफोरखौ बिराद अनोनो दा ओंखायनो सान्थालफोरखौ अननानै आंखौ केसाव होबाय आरो दा केसावबो होबाय होनानै दाना बिसार माबा खालामबाय दा खिन्थु आंखौ कर्टआव नुजाहोआ उकिलफोरा सानसे बुंबाय खालि बेखौ सायाल' दिन्थिदो जोंनो देट्स मोर देन एनाफ डिसि अफिसाव लांबाय डिसि अफिसनिफ्राय बिसोर बबे जायगानिफ्राय नुखो बिसोर नुबाय खाथियाव फैयासै सेटिसफाइड हेपि केसआ फिनिश्ड जेबो केस गैया बैसोरबो मानसिफ्राबो गावसोरनो क्षमा खालामबाय कर्ट केसावबो जेबो माबा गैया फोजोबबाय बेबायदिजों आङो बेबायदि अबस्थायावब्लाबो दिनै इसोरनि खामानिखौ मावनो मोननाया अनलि बाय द ग्रेस अफ गड बेबायदि जाबाय अके सार जोङो समाबो जोंखौ एलाव खालामबाय थायोखाय बे दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला सारनि गासै फेमिलि बेकग्राउन्ड सारनि दिनैसिम इसोरा लाखिनाय ओभारअल मेटार्सखौ जों